खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ नि दैदेनगिरि थामहिनबा हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बेबारनि 2024 इं मायथाइयाव बिथाङा लाखि होननानै बुंदों मानोना बिथांनाव बे समाव लटारि जाखांबाय थायो लटारि जाखांबाय थायो होननानै बाथ्रा बुंदों बिथांनि आखायाव गोबां लटारि जाबाय जायनि थाखाय बे बाराव 2024 इं मायथाइया बिथांनि थाखाय लाखि আমার বিপিএফ দলৰ কাৰণে খুব লাকি বছৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ কেলে মানে আমি কেতিয়াও মানে দুইজন এমপি পাঠাব পৰা নাছিলোঁ দিল্লীত কিন্তু এইবাৰ 2024 যিটো এমপি নিৰ্বাচন ইয়াত আমি দুইজন এমপি পাঠাব পাৰিব ফাইনাল হৈ গ'ল 100% জিকিলোঁ সেইকাৰণে আমি 2024টো আমাৰ বিপিএফ দলৰ কাৰণে লাকি ইয়াৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ আৰু মই সেই কথাটো জনাই দিছোঁ হয় মই বহুতবাৰ লটাৰী লৈ আছিলোঁ আগৰ দিনত কিন্তু এই 2024ত মই দুইবাৰ লটাৰী পালোঁ এটাটো হ'ল বলেৰো পাইছোঁ মই একবাৰ আৰু এটা বুলেট এনফিল্ড বুলেট পাইছোঁ মই দুইবাৰ লটাৰী ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ এইটো সেইকাৰণে মই মানে 2024টো আমাৰ বিপিএফ দলৰ কাৰণে খুব লাকি বছৰ এই 2024টো আৰু মোৰ লাইফতো পাर्सनेलि खूब लाखि বুলি মই ক'ব পাৰোঁ लाखि होननानै बाथ्रा बिथाङा बुंदों आरो बे बाराव 2024 इं मायथाइयाव सानै बे समाव बिथाङा एमपि दैथाय हरगोन दिल्लीसिम होननानै बाथ्रा बुंदों बे समाव दरं उदालगुरि आरो क'क्राझार दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव बीपीएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारि आरो दुर्गा दास बर'आ देरहागोना रोखा 100% होननानै बाथ्रा बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों केले माने आमी केতিয়াও মানে দুইজন এমপি পাঠাব পৰা নাছিলোঁ দিল্লীত কিন্তু এইবাৰ 2024 যিটো এমপি নিৰ্বাচন ইয়াত আমি দুইজন এমপি পাঠাব পাৰিব ফাইনাল হৈ গ'ল 100% জিকিলোঁ मानोना 2024 इं मायथाइया बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि थाखाय जोबोदनो लाखि जायनि थाखायनो बिथाङा लटारि मोनबाय थादों आरो बे बाराव लटारियानो मोनसे इसारा होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया बीपीएफ राजखान्थि हान्जानि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बे समाव 2024 मायथाइया जोंनि थाखाय जोबोद लाखि मानोना बे समाव लटारिबो जाखांदों आरो फैबाय थानाय समाव बीटीसी निफ्राय बा बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सानै दिल्लीसिम बे समाव एमपि दैथायहरनो हागोन होननानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे बीटीसी खौ बा आथिखालाव सोरखार सालायनाय यूपीपीएल राजखान्थि हान्जा बेखौ एबसु अफिसनिफ्रायसो सालाय जायो होननानै बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोनदों बे समाव हाग्रामा महिलारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा बे समाव यूपीपीएल हान्जानि थामहिनबा बीटीसी खौ बे समाव एबसु अफिसनिफ्रायसो सालायो होननानै गोख्रों अजद होनायखौ नुनो मोनदों आरो बीटीसी खौ सलाय আছে आजि दिনত आबसु डाइरेक्ट सलाय আছে थारैनो बे समाव सोंथि सिखाङो जे एबसु अफिसनिफ्राय बीटीसी खौ सालायो नामा अब्ला बीटीसी खौ सालायोबा बे समाव सेक्रेटारियेटआ मानि गोनांथि दं बे समाव मोनसे गोख्रों सोंथि जाखाङो मानोना बे समाव बिथाङा बुंथिदों बे समाव हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे एबसु अफिसनिफ्रायसो बीटीसी खौ सालायनाय जायो फुल कन्ट्रलखौ एबसुआसो लायो होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों जे बे समाव सानै एमपि दैथायहरगोन बिथां हाग्रामा महिलारिया दिल्लीसिम सानै मन्त्रि दैथायहरगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनि अनगायैबो 2024 इं मायथाइया बिथांनि थाखाय लाखि मानोना बे समाव बिथाङा गोबां लटारि गेलेनायाव बिथाङा लटारि मोनबायबो होननानै बाथ्रा बुंदों जायनि थाखायनो लाखि 2024 2024 इं मायथाइया बिथांनि थाखाय लाखि होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों আমাৰ বিপিএফ দলৰ কাৰণে খুব লাকি বছৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ কেলে মানে আমি কেতিয়াও মানে দুইজন এমপি পাঠাব পৰা নাছিলোঁ দিল্লীত কিন্তু এইবাৰ 2024 যিটো এমপি নিৰ্বাচন ইয়াত আমি দুইজন এমপি পাঠাব পাৰিব ফাইনাল হৈ গ'ল 100% জিকিলোঁ সেইকাৰণে আমি 2024টো আমাৰ বিপিএফ দলৰ কাৰণে লাকি ইয়াৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ আৰু মই সেই কথাটো জনাই দিছোঁ হয় মই বহুতবাৰ লটাৰী লৈ আছিলোঁ আগৰ দিনত কিন্তু এই 2024ত মই দুইবাৰ লটাৰী পালোঁ। একটাটো হ'ল বলেৰো পাইছোঁ মই একবাৰ আৰু একটা
বুলেট এনফিল্ড বুলেট পাইছোঁ মই দুইবাৰ লটাৰীত ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ এইটো সেইকাৰণে মই মানে 2024টো আমাৰ BPF দলৰ কাৰণে খুব লাকি বছৰ এই 2024টো আৰু মোৰ লাইফতো পাৰ্চনেলি খুব লাকি বুলি মই ক'ব পাৰোঁ কেলে মানে আমি কেতিয়াও মানে 2জন MP পাঠাব পৰা নাছিলোঁ দিল্লীত কিন্তু এইবাৰ 2024ৰ যিটো MP নিৰ্বাচন ইয়াত আমি 2জন MP পাঠাব পাৰিব ফাইনেল হৈ গ'ল 100% জিকিলোঁ আৰু BTCখন চলাই আছে আজিৰ দিনত আপচুৱে ডাইৰেক্ট চলাই আছে गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SCP पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिव साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन